दख्ला दख्रि दुब्लि बारिफ्राव एकदम बोस्लिंलाबायना लाना खारनो गोसो जायो आङो गोजोन खुसि रादाबखौ जोंना गावदाङासो खोन्थासिगोन मा लोखो no mobile no kori no earphone mobile earphone congratulations by Deo मिथिनि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ गावदांनि चेनेलाव दिनै फुंबिलियाव गोजोन गोसो लानानै बरायलायबाय दायो माने जों मेडिकेलाव थांनो ओंखारबाय आरो ना बेनिफ्राय गावदाङा रेडि जाबाय नै वाव जोबोर मोजां नुदों गावदां थ' दायो माने जों थांनो रेडि जाबाय ओमफ्राय आं थांगोन जा गावदां थांगोन ओमफ्राय आइ बिखुमजो थांगोन आरो ना जों साथाम खुलुमबाय बयनिसिमबो थ' बे साननैसो मेडिकेलाव थांनाय मानाय देहायाव उसुबिदा इदि खोन्थाबाय थादोंमोन ना ओमफ्राय आरो माने मा जामारदों बेखौ नोंथांमोननोबो शेयार खालामाखै आरो जोंबो ओरै क्लियार मिथियाखै बेनि थाखायनो ओमफ्राय दिनै थांफिननोसै ओमफ्राय नोंथांमोननो दिनै शेयार खालामसै आरो ना मा जामारदों मा जामारा थ' नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै एकदम फारसेनिफ्राय नायगोन होननानै स्किप खालामनाङा दाननाङा थ' दायो रेडि जाखांबाय ओमफ्राय आं भिडिअ खालामबाबो माने ओरैनो रायलायनो गोसो गैयै मायै इदि जादों आरो ना मानो होनोबा आंनि देहाया ओरैबायदि दुरबल माने गोजाङो दुरबल गोसो गैयै बोलो गैयै इदि जादों आरो ना लोगोफोर मानि थाखाय जादों मा जादों दिनै क्लियार मिथिजोबगोन रिपर्टआव मा ओंखारो गोसोनि बेरामाव अजा गैया नामा गोसोआ ओरै मोनदोंबालाय मा आरो डक्टर अजा थांबाय थानांगोन ना गोसोखौ एसे स्रां खालामनो नाजादो ना मा बुङो लोगोफोर गोसोआ खुसिबासो जानाय लोंनाय फारसेनिफ्राय खुसि जायो दुखुखौ सानबाय थानानै दुखुजों थाबाय थानानै जेबो लाब जाया नङा होमबा आंनि साननाय आरो बियो गोरोन्थि जादोंमोन नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय जों दायो रेडि जाबाय थांनो बिनिफ्राय दिनैथ' न'आव क्लास दङमोन नालाय ओरै थमथमायाव बन्द बेनिफ्राय बरमायाव एसिस्टेन्ट लाखिनाय दङ बे खालामगोन बेनिफ्राय जोङो डक्टरनाव थांनानै फैनाय लोगो लोगोनो माने खैथा लेट जागोनथ' डक्टरनाव बेनिफ्राय बरमायाव थांगोन आरो ना बरमायाव माने दायो मेट्रिक एग्जाम होनानै फेल जानायफ्रा दायो कम्पाल सोलिगासिनो ना बे कम्पाल थानाय दङ आरो सासे बिबोनां दा बेखौ लांगोन आरो बे हाई सेकेन्डारि स्कुलाव कम्पाल होनो बेनिफ्राय नोंथांमोननो फारसेनिफ्राय देखायलांगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोरजों फारसेनिफ्राय देखायलांबाय थागोन अननानै हाजासे अननाय हो माने जोंहा भिडिअ होयिया बेसेबा गोबाव जाबायमोन नालाय चेनेलानो उरायहां जाबायमोन आरो ना लोगोफोर गावदा मिनिलायो बेफोरबायदि मिनु खुसि थाबासो गोजों गोसोफोरखौ एकदम स्रां स्रां लाबासो लाना खारनो इच्छा जायो आं मालाबा एकदम दुब्लिफ्राव बोस्लिं माबा जाबाय थायोना दखसाके अन्थाइ माबा दख्ला दख्रि दुब्लि बारिफ्राव एकदम बोस्लिंलाबायना लाना खारनो गोसो जायो आङो बेफोरबायदि थाबा मालाबा गोसोफ्राबो सान्ति जाया ओंखामफ्राबो हजम जाया ना मा बुङो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ होननानै बिदि थाबाय थाबालाय बोरै जानो सिखाद' मुगासे उन्दुनो होनबानो जायोलै समा नेनानै थाया रावखौबो बेखौसो ओंखारखायाखै बिराद लिजि देलायसो ना मायसो हमनानै मोनाखै मा एख' लेजि नङा जोंहा बिमाया संनाय खुरनाय खामानि मावनासो र' अबेबा थांनोबा माने बिदि खामानिफोरखौ स्ल' खालामना थाङाबा गोजोना आरो बे निमाहा होबानो जाबाय गोरोन्थि बुंफ्लांबायबा रायजोफोर ओरैबायदि आथुर थारमाने माइखौ मारै नांगौ थाखा फैसा दंबा लांजागोन आंदो उपाय गैया जायो संसार जाबा मा बेगल' हाबि जाबि लानो गोनां थाथ'दो नोंसोरो लोगोफोर दायो जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय आं आइ ओमफ्राय नंगुमै ओमफ्राय ओरैबायदि लेथ्रा जादों जोंनिया माने लामाया बारा मोजां नंखाया नालाय अखा हानायजों मानायजों माने
गारि थांलाय फैलाय खालामनो बिराद उसुबिदा आरोना लोगोफोर लोगोफोर दायो जोङो मोनफाय मारबाय मेडिन'भा नलबारि हाबैनि सिङाव माबायदि कन्डिसन जानानै दोङो गोबावनि उनाव लोगोफोर दायो मेडिन'भा मोनफायबाय जोङो गोबाव खालामबाय हाबोनानै नायनोसै मा खबर एले अपारेशन खालामनाया बिथिनोमोन आंखो दोङो न' नेनांसिगोन बेसेबा गोबाव मानो होनबा अटिअ हाबदोंनो डक्टरा नेबाय था डक्टरनियाव फैनाय बेंकआव थांनाय एखे आरोना सिजारिं खालामहैदो गायन'लजि डक्टर नालाय लोगोफोर माने आंनि फेस्टुला अपारेशन खालामनाया बेयावनोमोन आरोना मेडिन'भायावनो दायो माने चेकआप खालामखांबाय डक्टरनियाव बेनिफ्राय ब्लाड टेस्ट खालामनो होदो आल्ट्रासाउन्ड खालामखांबाय दायो थै हैना होयनि ब्लाड हैना wah umtausnasai hey kade ha dengan thaiku honane dayo compal exam hono थांसै आंगो आरोना बिबोनां सासे होगोन दाहाय नुगोन मानो रोङा जानो Mang kemar kan nama lu apa? Buta malam lagi? Dan ni kan macam buta malam lagi na? Bisa dipotong. Tan korban lagi mana untuk tu? Nah itu di situ luar di balik. Itu murgi khawar. Tadi dia lah lagi. Ha khawar. Fusia khawar. Lado lagi cari bare. Di sini হয়ে যাব না? Gloria. Oh, হবো। আমি যাবা পারো না? তো, দিদিবলা। Zakai. Taya khuynh लानायखौबो नुबाय नोंथांमोना बेनिफ्राय थांबाय थानोसै आरोना बेनिफ्राय मा रिपर्ट ओंखारखो माखो माने बे थैनि रिपर्टखौ बेलासिसो मोनगोन होनदों आरोना जोङो बेलासि लानानै नोंथांमोननो खोन्थानोसै ना मा बुङो नंगौ दा मुलिया दाम मासि लाबाय गावदांनिया जानोल'सो नांसिगोन दा थिगसे फैसाया खांथिं खांथिंसो सेकेन्ड 2000 300 So रायजो नोंथांमोन मुलि लाबाय थै माबा माबि टेस्ट खालामबाय रिपर्टखौ दायोसो मोनगोन बिला जाबाय मुलिनियाथ' 2300 ओमफ्राय आरो ब्लाड टेस्टनिया जाबाय 2400 टटेल खालामदो ओमफ्राय दायो नोंथांमोननो गोजोन खुसि रादाबखौ जोंना गावदाङासो खोन्थासिगोन गावदाङा बिराद हेपि गावदांनि खुगानिफ्राय जोंहा खोनासंदो रायजो नोंथांमोन आंनिफ्राय मोनथिनो लुगैनायखौ दसे नेथ'दो लोगोफोर थांग्रोनोसै जेराव थांनो गोनां भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अब्लाना मिथिगोन वाह बाउटिफुल नुदोंलै माथो लागाव लोंगोन ना माया लोंगोन नामा लोंनाया थान्दा जायो ना हबना दं गोजोन फुंबिलियाव गोजोन मोनलोंनायखाय गाहाम नांदो थ' लोगोफोर दायो जोङो बरमा सफैबाय बेनिफ्राय कम्पाल होग्रायानि जोंहा गैया ओमफ्राय बिराद दोङो खोमा बिदिनो फेल जानाय बिराद फैदो र' देखायनो नोंथांमोननो बेनो आरोना बरमा हायार सेकेन्डारि स्कुल बरमा
1944 आव गायसननाय न' खरि गानना होदोस' सात्रफोरखौ नायदो बिथिगालाय नै याव लिरना दोनना बा मा लिरखो न' मबाइल न' खरि न' इयारफन मबाइल इयारफन न' बेग कलम बे सेरनाया बेफोरखौ लानो होआखै बेग केलकुलेटर केमेरा जेबो गैया ससमाबो गाननो होआखै दस' जारलासो मिथाइ पेकेटबो लांनो होआखै बेनो आरोना कम्पाल होग्राफोरा हनै बिराद दोंथारो सोरबाबा दोननो फैनाय नेनो फैनाय लांफैनाय फत्ति देटायाव जानानै 4:30 जोबोब्ला होमबा 3 घन्टा 4:30 जोबगोन एग्जामा देटानिफ्राय सुरु जागोन बेलासिनिया दायो मर्निंनिया जागासिनो खोना बेनि हाबथ'नो होआखै आरोना ओमफ्राय मर्निंनिया जोबब्लाथाय आफ्टारनुननिया देटा बा 8 हाबनांगोन बेनिफ्राय 4:30 जोबोब्ला जोङो लानानै थांसिगोन आरो दायो जोङो गुमै बरमायाव सासे दोङो बेयाव आलासि जालांसै ओंखाम जालांसै ज'नो उनिया मोनजाथ'ला बाथ्राया बेनो जाहैबाय टाइमफोरा मिलायबा दायो मोनजानो बानाय लोगोफोर बिनानावखौबो माने एग्जामाव दोननानै फैबाय ओमफ्राय दा इनि आइया साहा दखानाव हाबदों आरोना मिथाइ लांफैनो मानो होनबा जोङो आयं दङना बरमायाव बेहाय दसे नेथ'नोसै बिनानावखौ नेख'थ' ओमफ्राय बिसानाबो ओंखाम संदोंनो ओंखाम जालांसै ओमफ्राय मा होनो गासिबो सोंहरगासिनोमोन ना मा जादों मादों होननानै ओमफ्राय दा आं माने जोङो शेयार खालामसै आरोना डक्टरनिफ्राय मा रिपर्ट मोनबोखो रिपर्टआनो जाहैबाय नोंगुमैया बिफा जानो थांगासिनो ओमफ्राय जोंनि गासै इउटुब फेमिलिफोरा सोरबाफोर आनै आदा बिब' आदै मादै जानो थांगासिनो आरोना ओमफ्रायो आसा खालामो गासिबो आंनि इउटुब फेमिलिफोरा जाहाथे जोंनि फैनो गोनां बेबि आरो जों लोगोसे जोंखौबो जाहाथे मोजाङै थाथों होननानै बोर बिदो आरोना लोगोफोर ना मा बुंनो बेसेबा गोजोननाय नांदो बेनिफ्राय माने जोङो क्लियार मोनैखाय रावनोबो खोन्थाथ'वाखैमोन थ' दिनै एसे क्लियार जाबाय बेनिफ्रायथ' ब्लाडफोरखौथ' टेस्ट खालामजानो दिनै ओमफ्राय रिपर्ट मोननो दंबायो बाखि थिगानो बेबियाबो थिगानो बेनिफ्राय दायो दिनैसिमहालागै 2 मान्थ जानो आरो 1 week नांबावगौ आरोना बेबिया थ' नोंथांमोननो गोसो गोथारै खिथाबाय नोंथांमोनाबो गसाइनि सेराव आरज खालामदो जाहाथे मोजाङै मोजां जानानै थाङो गासैबो गोजोननाय बिराद गोजोननाय रायजोफोर गोजोननाय मोनदो प्रे खालामदो लोगोफोर बेनो नोंसोरनिफ्राय मोनसे आसा थाबाय आरोना जाहाथे गसाइनि सेराव आरज गाबो मोजाङै बारहरनो हायो टाइमफोरखौ ना थ' लोगोफोर बेसेबा गरम थ' दायो जोङो आयं मोनानियाव थांग्रा लाग्रोनोसै आरोना आयं मोनानि न' मोनफैबाय आरोना लोगोफोर ओंखारग्रोना लानोसै दे खनानि सनानि बरिया टेस्टि जादों थान्दा जायो बेयाव दोननाय दैया दा दोनब्रबनाया नङा आरो दोनबाय थानाय फैबाय नै लोगोफोर इमान गोबावनि उनाव नै मैखुम न'आवनो बेरनाय आरो जानो होननानै बेसेबा लुगैखादोंमोन आं दिनै मोनजाबाय नोंलाय मोजां मोनो ना मोना बिराद गोथाव मोनो मैखुम आं मोदोम मान्थाल' जागोन दे वाव ये कुछ खबरी के लिए है मोजां बुं सासे खानाय खाथामफोर खाबा 6 जन बिमानै जानो गोनां जोङो इसोरनि थाखाय लाबोदों मा होनदो बिमानै जानो गोनां गोजोन गुड निउसनि थाखाय जोंहा नै माबा लाबोबाय आरोना लालमहन लाबोदो आरोना गुड निउसनि थाखाय थ
Tuh kodang ranan ya sih ya. Kurnis के लिए दिया गया है. Mi papa बनने वाले हो ना वही नहीं. रो मोटर ये दो माँ जानसे. Congratulations भाई देव. वर्गदान वाले. पापा बनने की खुशखबरी. इफागदान से. Ini he. Adek kuterno. Adek kuterno kugono ka. Deh. Surprise nih betanya lah. Hei bingkria. Mesti minna jangan. Kugiat dosa man kuter thullo thang kada. Tori jawa musuh.